खुलुमबाय लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा राङाफारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे हाबाफारि जादों। मा होनो जोंहा नैथि गोथार मंगलबार सान होननानै बुङो आरोना। जोंहा दुलाराय बाथौ गौथुमानो बेखौ 2027 मायथाइयाव बेखौ मोनफुंनो हादोंमोन, आसाम सरकारजों गनायजादोंमोन। दा बेनिखायनो दा बियो जानायलाय जोङो जोंनि राङाफारा बियाबाबो बेखौ दिनै गाजा गोमजा फालिदों, खुंदों आरोना। दा बे हाबाफारियाव माबायदि माबायदि जादों बेखौ नोंथांमोननो फारि देखायलांनो नागिरदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। एसेबां मोजां डेक'रेसन खालामनो हायासै, माने जोंहा एसे फाइनान्सियेलबो प्रब्लेम नालाय आन्सलिकआ, बेनिखायनो जोङो साबना हामना समायनाबो खालामनो हायासै। बिथिंजाय बाइक रेलि दङ, बेखौ नोंथांमोननोबो देखायगोन। दा माबायदि जायो नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांदो। लोगोसे माबा मोनसे एसे मा होनो बेखौ एसे प्रब्लेम मोनोबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जोंहा दिनैनि जि सान रंजाथाइ सान, गोथार मंगलबार सान बाथौ धोरोमनि, बे सानाव जिबायदि फालिनो गोनां जोंहा मावनो गोनां खामानिफोर दंमोन, साजायनांगौ दंमोन, बेफोरखौ जों मावनो हायासै आरोना। दा बेनि थाखाय नायगिरि बिथांमोना बयनियावबो निमाहा बिदों। लोगोसे आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट होदो ना मा बुङो लोगोफोर। अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ फारि नायलांदो। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा जोंनि राङाफारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि जि सान गोथार बाथौ सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै मोनसे बाइकनि रेलि खालामनो नागिरदों। दा बेयाव जोंहा नै बेखेवनाय हाबाफारिया जागासिनो। दायो जोङो गामि गामि हाबनानै एसे रेलि खालामसिगोन आरो। दा माबायदि जायो नोंथांमोना फारि नायलांबानो जाबाय आरो। नै दायो रेडि जाजोब्बाय बिथांमोना, नै आवगायसिगोन आरो एबार। जै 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 गोसारथों गोसारथों जै जै गोथार बाथौ सान फालिथायनि फालो फालो फैगासिनो। बाइक रेलि खालामदों लोगोफोर। थांनानै फैनोसै आरोना जों लोगोफोर। माखासेफ्रा जै गोथार बाथौ सान फालिथायनि जै। फैगासिनो लोगोफोर, हनै माखासेया फैगासिनो, बयबो फारि फारि फैगासिनो। बाथौ धोरोम थांनानै थाथों, थांनानै थाथों, थांनानै थाथों। जै आफा बोराइ बाथौनि जै। फैगासिनो लोगोफोर, हनै जोंना बाइक रेलिया फैगासिनो। थांग्रोनोसै, जोंहा लासै खालामनो नाजागासिनो। जोङो मोनफैबाय लोगोफोर, बाइक रेलि खालामखांनानै बिराद हाद्रि जानांबाय। मोनफैबाय जोङो, इथिं फोरसा फोरसि दङ लोगोफोर। जोंहा आर'जनि हाबाफारिया सोलिबाय दङ। बेयावनो जोंहा गंसे बाथौ आश्रम फरायसालि दं नालाय, बे फरायसाफोरखौ लाफानानैबो जोङो आर'ज दोंसे लागासिनो। गोबां दुखुनांथाव जोंहा सिबिसालिया आबुङै जायाखै, बेनिखायनो जिरायसालिबो गैया। बे लांदां जायगायावनो जिरायहोनानै बिथांमोनखौ आर'ज गाबहोनाय जादों। Yeah. नंगौना? फिथा जानोसै लोगोफोरनि फिथा नैथि गोथार मंगलबार साननि फिथा। মাটি মাটি মাতিলে আহি যাব।